बाजाराव एसे मैगं थाइगं लायदोंमोन मा लाबोखो बे आलु फान्थावसो फंबाय माथो मोनबावोब्रा बाजाराबो थांनो ओरै लामाजों थांनालां नैबे लामाजोंनो थौ होनबालाय सानै थांसै दाना बाजैया बहानि मोनलाय माबालै फंबाय आंना नोमबाजैया सिफाय खाथिनि बिक्रमफोरनिसो माथो खालामबावनो फंबाय आदा नंगौ नामा औ न'आव मोनबायलै फंबाय थांलायसै होमबा दे थांदोलै फंबाय ओइ बिमा फंबाय थांखोब्रा ओंखारबोलाय र' बिमा जेबो गैया नै आलु फान्थावसो माथो मोनबावनो लांदो उफ ओइ बिमा मेंनाय मोनबायलां दै गिलाससे लाबोदो बिफा ओंखाम ओंख्रिया जाबायमोन फैदो जानोसै औ र' बिमा थांगासिनो दं गथ'खौ बेफोरबायदि उदां जाहोबाय थांसै नामा सानफ्रामबो बिफा आंबोथ' बेखौनो सानदों बिहामजोखौनो नागिरना होफैसै नामा बिमा र' बिफा फिसाज्लानाव सोंग्रोना नायनांगोन बाबु ओरै फैथ' नायसाय मालाय मोनाव नायो आरो नैहाय आफा आं नोंनो बिहामजोसो लायनो सानदोंमोन नोंसोर जे सानो बेखौनो मावदों दे आरो दे आफा दे जागोन दे आफा दे बिफा बे थिफाय खाथिनि फिसाजोखौ नायसै नामा बाबुनो बिदिनो खालायगोन नामा बिफा दे बिमा दे जासिगोन आं नायखानायसो आं खालामखानायसो jangan deh aja. Ma salah apa? Si salah ngelai deh sih. Oh. Jangan dia apa? Nih, leng lagi. Ada. Bisa siapa lihat ini? फंबाय नैबे आदैया मोनसे खौरां लानासो फैदोंमोन मा माथो खौरां आदैया बुंना लादो आदसा नोंथां नोंसाजोखौसो जोङो एसे नायफैदोंमोन गाज्रि दंना गैया हाब नोंथां आंना दाबो फिसाजोआ बैसोआनो जायाखै दाबो फरायफुगासिनो दं लाब गैया फंबाय दानि जुगाव हिनजाव फिसाखौ फोरोंनानै जेबो मुलाम्फा जाया जों फिसाजोनाव खनसे सोंना नायगोनसै नामा बिफा बिदिनो जाथोंसै बिमा जों फिसाजोनावनो एसे सोंना नायग्रोसै लाब गैयालै फंबाय आरो बेवाय गाबोन जाबा बेनो हाबाखा दिनै जाबा दिनै हाबाखा जों दिनै लाखाथारसै मोनबा नांला बेवाइफोर जों फिसाजोनाव खनसे सोंना नायगोनसै नामा दे फंबाय आरो बेवाय नोंसिनि साननाया जालायथोंसै नामा बिदिबा लोगोलायनोसै दे खालायथोंसै दे खालायदो
बैसिना खालामनांगौ गैया आदै नैबिदि होननांगौ गासिबो मोनजोबो नोंनि साननाय बायदि जाजोबो बिमा लोगोनो थांदो आहा न' मोनबाय जागोन लोगो आयै आं सफैबायमोन बहा थांजोबो बिसोरलाय ए फिसा सफैबाय आयै थां आथिं सुइखि थां जागोन दे आयै नै बिमा नानिखौ लेंहरलाय र' लेंहरनि ओइ नानि ओरै फैथ'लाय आयै थांगौ मानो लेंहरामोन आयै नै फिसा नोमफाय माबा रायलायनो नै आइ नोंखौ दहाय गरायमारिनि लेंग्रानि फिसालानो नायनो फैदोंमोन नों मा सानो नोंसोरलाय माथो बुंहरखो आफा जों नोंनाव सोंग्रो होननाय जेबो बुंहरथ'वाखैमोन आइ आरो आफा आं दानो जुलि जानो गोसो गैथ'वामोन आं फरायबावनो गोसोबावमोन मोजां मोननायाव जाखानांगौ आइ दानि जुगाव हौवा मोजां मोननो गोब्राबसै दे आइ आरो आफा नोंसोर जा सानदों बेखौनो खालामदो आं नोंसोर खोथा दाननो हाला मा मबाइला लायखाथारदो एसे थाब थाब खबर हरखाथारसै र' लायनि दे बिमा दे ना फिफा खबर एसे हरखाथारसै गरम मावखानांगौलै